बड'लेण्ड डान्स मास्टार सीजन 1। जोंनि जौस्राङाव लिंहरनो आखायाव लादों मेरिना बसुमतारी, बाथि मोसाखावरि मिस मारिना बसुमतारी। लोगोफोरा एसे रायजो राजाफ्रा एसे आखाइ खबना होब्ला एसे गोसोआ गुदुं जागोनदां। मोजां मोसा दे। आगैमोन सनाथि रुफाथि मोसादे आगैमोन मोनबारि बिबारि सेरजा सिफुंनि हे रैसुमै देंखोजों खाम जथा जाबख्रिंनि हे रैसुमै देंखोजों बायदेमलाय सिदेमलाय बागुरुम बागुरुम ओइ सनाथि रुफाथि ओइ मोनबारि बिबारिमोन ओइ सनाथि रुफाथि हे मोनबारि बिबारिमोन। गोबां मोजां मोसादों मिस मारिना बसुमतारी। बेसेबां बैसोनि नोङो? 13 ना? बबे जायगानि? क'क्राझारनि ना? आच्छा, गोबां मोजां आरो नोङो गोबां समायना। माइकेल साराथ' नायहाबदों, मोसानायखौ नुनानै नायहाबदों ना समायनाखौ नुनानै नायहाबदोंथाय सारनावसो जों सोंबा मोनथिसिगोन दायो। स' जोङो सारनिफ्राय मोनथिग्रोनोसै। फार्स्टआव जों थांगोन माइकेल सार। खुलुमबाय सार। हेलौ। डान्सआ गाज्रि नङामोन, गेजेर गेजेर बावनाय बायदि मोनदां। लिपसिंखौ अबा लानानै अबेखौबो लायाखै बायदिबो खालामदों नुदोंमोन आं। स' इट वाज अ गुड डान्स। वान इशु, मोनसे फिसा इशु बे ट्रेडिसनेल डान्सआव आरो ना, बे जिरायनानै बे सिबनाया बेखौ बिराद बोलो नांगौ। नोंना बिराद नर्मेल जाद्रायदों। बे मेडामाव दा खिन्थागोन बेखौ माबायदि सिबनांगौ। स' एनिवेज भेरि नाइस डान्स एन्ड होप फर द बेस्ट। थेंक यू सार। वेलकाम। मैम। खुलुमबाय मैम। खुलुमबाय। मोसानायाथ' गान हिसाबै मोजाङानो, एसे सिम्पोल जादों आरो ओमफ्राय एसे साबसिन खालामबावनो हाबावगौमोन नोङो।
बारा गोबाव प्रेक्टिस मोनाखै नामा नोंबो मेम मोनदों स्टेपफ्रा बबेबा एसे माबा जादों आरो नेक्स्टआव साबसिन खालामबावनो हायो बेखौनो आं मिजिंथिबाय थेंक इउ मेम बे जदोमलायनायखौनो होनगासिनो आङो बे जनानै सिबनाया एसे बोलो नांबावगौमोन गोजोननाय थाबाय मेमनिफ्राय देंखो सार हेलौ खुलुमबाय सार औ मोजां खिन्थु नोङो साबसिनै आरो मेथाइखौ सेलेक्ट खालामनो हायोबा बेनिफ्राय साबसिन आरो नोंजों खाबजानाय मेथाइ आरो मोसानो हायोबा एसे खोब स्ट्रंसिन जागौमोन आरो मोसानाया साबसिन जागौमोन आसा खालामो हार्ड वार्क खालामनांगोन जे लेभेलनि डान्स कम्पिटिसन जानो थांगासिनो दङ बेनि थाखाय जोबोद खस्थ' खालामनानै साबसिननिफ्राय हामसिन खालामनो नाजानांगोन बेखौ मिजिंथिबाय उननि समफोराव जाहाथे जों साबसिन आरो स्ट्रंसिन नोंनि पारफरमेन्सखौ नुनो हायो बेखौ आसा खालामबाय थेंक इउ सार थेंक इउ सार नों बेसेबां क्लासाव फरायो ओरैनो दायो 8आव ना अके गोजोननाय थाबाय नोंनि मोसानायनि थाखाय गोबां मोजां मोसादों आखाइ खबना हो रायजो राजाफोर दे थेंक इउ